बेखौनो जे होलांनो सानो जे माने इयुनावबो बर' मिडियामनिफ्राय बा फिसाफोरा आरोबाव एपिएससि बा इउपिएससि आनजादाव उथ्रिसारनानै गोजौ थाखोनि साख्रियाव जयेन जानो हायो। सिगांथ' माने जेब्ला थांखि लादों अब्ला आङो सानदोंमोन जे आंबो पास खालामनो हागोन होननानै। मानो होनोब्ला बे समाव जों गोबां नुनो मोन्दोंमोन, जेरै सरन नार्जारि सारमोन बिसोरखौ नुनानै माने थुलुंगाखांनाय मोन्दोंमोन आरोना आंबो जे माने एपिएससि आनजादखौ उथ्रिसार जागोन होननानै। दा दिनै नोंथांनि जिहेथु नोंथांनि फरायजेननाय फरायसालि बे गुरुदेब फरायसालिया नोंथांखौ फरायनो हाबाय माबायदि मोनदों? जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बे फरायसालिनि गासिबो गोरायुं सार दैदेनगिरि सारमोन आरो बे मेलखौ लिंनाय आरो आंनि बे बरायनाय हाबाफारिनि मेल जाय माने बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर जासियो आरो बांसिन सुबुंफोरानो फरायोब्ला बे माखासे जाफुंसार बिदि जेबो नङा जे माने बर' मिडियामजों फरायबानो जे पास खालामनो हाया होननानै। बेयो गावबा गावनि नाजानाय आरो थांखिनि सायाव नाजानाय थायोब्ला गासिबो जाफुंसारनो हायो, बेखौनो आं बुंनो सानो आरो। आङो गिबियाव बिदिनो अनलाइन कचिं खालामदोंमोन आरो इउटुबफ्राव भिडिअ नायदोंमोन। बेनि उनाव माखासे बेसिक्सफोरखौ सोलोंना लादोंमोन आरो सिलेबासखौ मोजाङैनो डिटेलावनो नायदोंमोन। आरो बिनि उनाव बड'फा सुपार 50 बेयावहाय माने सिलेक्सन जानायसै आरो एन्ट्रेन्सआव। बेनि उनाव दिल्लीयाव 10 मान्थनि थाखाय कचिं लाहैनो मोननानै रुल्सफोरजों लोगोसे जे अनलाइन फ्रि बेफोरखौ फरायनानै एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हादों। आङो बड'फा सुपार 50 माने माने गोजोननाय जासिनो सानो जे माने बे मिसना गैयामोनब्ला आंनि गाइडेन्स जे माने इजियैनो आं गाइडेन्स मोनदोंमोन हजों थांनानै। बे गाइडेन्सआ माने आंनि थाखाय माने गोब्राब जागौमोन आरो आं जे माने गाइडेन्स बेखौ इजियैनो हजों मोनदों, बेखौ हयथ' आङो आरो बेलेग धरनै माने लानो नांगौमोन बेफोरबायदि। बुंनो थाङोब्ला गासिबो बिहोमाया एखेयानो। फोरोंगिरिफ्रा जोङो लामाखौ दिन्थिनानै होयो आरो बिहोमाया जोंखौ मदद होयो, मटिभेसन होयो, फाइनान्सियेल सापर्ट होयो। नाथाय बुंनो थाङोब्ला गासिबो बिहोमाया एखेयानो। बिथांमोनखौ आं बेखौनो होननो सानो जे माने नाजानायखौ गारनो नाङा आरो जे माने कनसिस्टेन्सि जे नोङो एपिएससि बा इउपिएससि आनजादखौ होनो थांखि लाबायब्ला थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय नोंथाङा नाजानांगोन होननानै आं बुंनो सानो आरो